आरो दिनैयो माबा जानुवारि 15 तारिख ओमफ्राय जोंनि हासानि धोरोमखौ जों लाबाय हासाफोरा अमा फिसा खांख्राइ जायामोन ओमफ्राय दा बिसोर जायो जुमाय सेरेब लोङो अमा जायो हासाफ्रा जोंनि धोरोमखौ नाय जों मासे मोजाङै फुजियो गोदान 1 तारिखआवनोलाय 1 तारिखआव हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबस'नानै नायसांब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय दिनै माने 1 तारिख आरो लोगोफोर मागोनि 1 तारिख खालि जोंहा माने न'आवनो फुजा होयो आरो बाथौ फुजा ओमफ्राय स्र' दुगैबाय आरो लोगोफोर एकदम फुङावनो दुगैदो आरो गुस्ति खखाब मावलायनाय ख्रुखौ एकदमबारे ओमफ्राय फुजानि लाहार फाहाराबो जाबायानो लोगोफोर माने फुङावनो लाहार फाहार खालामदो नालाय ओमफ्राय फुङावनो माने खर' सर' लोबस्र'बाय आरो 1 तारिख नालाय एकदम फुङावनो दुगैनानै एकदम गोजांनायानो दाबो खाराखैनि आखाइ गोलावसो गानस्रोलायना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर मा देखायलांनो हायो आं दिनै सानसेनि गेजेराव 1 तारिखआवनो गारियासो बया जालायबाय नोंसोरना 1 तारिखआव गारि बया जायो सोर खिथानाय दुखुनांथाव बाथ्रा आरो लोगोफोर माने जोंहा दिनै मागोनि 1 तारिखआव माने गारिया गाज्रि जादों आरो एकदमबारे गारिया गाज्रि जानानै ओमफ्राय फाहामनोसो लांदो आरो बोराया ओरैबायसा दुखुनांथाव मालाय 1 तारिखआव फैसा बाहायनो मोना जेरावबो ओंखारनो मोना खामानि दामानि मावनो मोना होनदो जोंहा इनो बोराया बेसेबांबा दुखु आरो दिनै नोंबो थांफादो आरो सालबारिसे थांफादो आरो थांदो थाङाबा थाङा थांदो बाबाया थांदो बावनाय थिनाया रेडि जाजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय एसे खुलुमना लानोसै आरो बोथोरनि खनसे स्रायनो ओमफ्राय खावसे खुलुमहोलांगासिनो आरो रेडि जाबाय खुलुमनो हाबफैयो सेल्फि लादो सेल्फि लाहोलां मन्दिर खुलुमहोलां होननाया सल' ओंखारखादोंलेबा सेल्फि लाहोलां मन्दिर होलां होननाय सेल्फि लाहोलां दे होलां सेल्फि लाहोलां मा होनो मन्दिर खुलुमहोलां अबाव थांदों आइया अबाव थांदो दै 1 तारिखआव हिनजाव नायो आरो दिनैयो माबा जानुवारि 15 तारिख ओमफ्राय जोंनि हासानि धोरोमखौ जों लाबाय हासाफोरा अमा फिसा खांख्राइ जायामोन ओमफ्राय दा बिसोर जायो जुमाय सेरेब लोङो अमा जायो हासाफ्रा जोंनि धोरोमखौ नाय जों मासे मोजाङै फुजियो गोदान 1 तारिखआवनोलाय 1 तारिखआव गोदान ड्रेस गाननानै बिबार बासि दोना दे भगबानाबो 2 3 बिबारखौ लुबैयो नंगौ दे साहा कापसे स्राय लोंना लानोसै माने फुङावबो जेबो जायाखै नालाय ओंखाम जायासै नालाय फुङावनो फुजा दं नालाय जेबो जायासै आरो ओमफ्राय उखैनाय मोनदों बिराद रोङाया थावनि आसिखौ दे बाहेरावनो संबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रिखौ माबा थास' फेंखाजों आलु संगासिनो जा हाथाय सालायनाय गोरा जाया माथो जागोन गाबोन समनियासो लुगैगोन दै दा आंगायजोबदो ना जेराव मेराव सिथाबदो निसानि थालिरा बिमाजों खारफानायाव गाननानै लानो फिथा लावदुमबोमोन लोगोफोर एकदम गोरा जाबाय नै दाउ खुगाया दाउआ थैलायगोन ओरैबायसा गोरा जाना दं माबायाव जोंखौ होनानै जाफैदों गैला दङ गुदुं खालामना गोथाव जागोन
सानसे ओंखाम गोजां जायाबानो देहाया उखैखायो लोगोफोर जादावग्रा नालाय अयभास जाबाय आरो सानफ्राम माने फुंफोराव ओंखाम गोजां जायोना जि ख्लाब ख्लाब मोनो ओंखाम गोजां जायाबा मा जागोन मा लोंगोन सायानो नै खलानि जाबाय लोगोफोर मोसौआ हैबाय ओमफ्राय मोसौ होखांनानै माने मालायनि फोनायखौनो फुना लाबबानो मोनो आरो लोगोफोर जोंनाव ओरै फुना लाबखायो जोङो सान्स मोननायावनो डेन्स मारिखायो लोगोफोर थुंगिया सिखावमाखा सोर सोरानिया गोरलैखौसो नायो जोङो दिनै मिरामिस नालाय जेबो जाया लोगोफोर बुधबारबाबो माने 1 तारिख गोलैना होबाय नालाय न'आवनो फुजा सुजा होबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय जा फुजा सुजा होबाथाय जेबो जाखाया आरो लोगोफोर मिरामिसैनो थांखायो ओमफ्राय दिनै माने थास'जों आलु संदो आरो हाग्रानि थास'जों आलु ओमफ्राय हाग्रानि थास'आ थोस्लाबा नालाय ओमफ्राय माने आलुखौ होफादो आरो लोगोफोर ओमफ्राय जाहा आरो सासेया गरसेजों आलु एवगासिनो आरो मिरामिसैनो दिनै थांसिगोन आरो दिनैनि खिनिया मोनबाय लोगोफोर नै थास' ओंख्रिया दुन्दिया होलायनानै आरामसे टेस्टि आरो ना गेस्टिकनि मुलियानो आंनाव लाबनाय थायाहाय बे दा फिथा जालाबायनाय जायोना गुरु मिथाइ माबा मिथाइ ओमफ्राय गेस्टिक जासोगारो गरसिजों आलुआबो मोनबाय लोगोफोर टेस्टिनो फिसाजानो दासो 10 बोसोर माबा फार्स्ट गेदेरानो 30 बोसोर आइ बिखुमजो उन्दैया बुरैथाराखैहाय लोगोफोरनो सिख्लायनो नंथारो दाबो माबाखौ मा बुरैथाराखै नंलाय सिख्लायनो नंथारो खर' लांदोंमोन आं लोगो बायदिसो बावगारदां आथा खन्थ'आ जोंजो लोगो बायदिसो आरो आथा खन्थ'आनो एरैना ओमफ्राय दादि सिमा माइनाव लायनो थांबाय सिमा आफांखौ संग लोगोफोर माने मागोनि 1 तारिखआवनो दिनै माने जोंहानि न'खराव लोक्षि हाबफैदो आरो लोक्षियानो जाहैबाय नै आरो आइ बिखुमजा माने सना गोदान दाहोदोंमोन ओमफ्राय दिनै मोनबाय आरो लोगोफोर नै खिथिनां लोगोफोरनो बेसे दं नै आवगायना सार रुटि मोनबा बेसे देरनांगोन दं नै लोगोफोर नै इदि दादो आरो मोजां नुदोंना नुवाखै सनाखौ बुरै मानसिनि सना मोजां नुदो मोजां नुदो दे मोजां नुदोंना लोगोफोर नै सनाखौ बुरै मानसिनि सना जासाबो इदिखौनो गानखायोना बुरैफोरालाय एखे नङा बैसानि बायदिनो इसाना बेलेग नानिया बेलेग गाननाय खनसे सोनाय नायनाय मायदिनि समायदो दे आइ समायथारदो जि मोजां मानो लाजिनांगौ जाखो बायनाय गानस्लायस्लायलाय सनाफोरानो नुजाबावलायो एसे गोजौआव सुदो खोमाखौनो दाबो बुरैबाबो माबाबावाखै मालाय हायबावासै बिलाइआ आंनासो हायलांजोब्बाय गैला गोजौनियानोथ' मोजां गोजौआनोथ' मोजां आरो सनाफोरा गाननो बिदि हाया आरो खोमा बिलाइनो लोमाना इनाबो बाजारनिसो बायनाय बेसे जानाय बेसे लादोंमोन टटेल सना थाखानायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने 6000 होदेरदोनो ओमफ्राय सना माबा दंखायोमोन टप सना माने नै गथा दंखायोमोन आरो ओइनि बायदि ओमफ्राय माने 6000 लाखिदो आरो लोगोफोर मोजां नुदों ना